लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि गुगल पे इउज खालामोब्ला गुगल पेआवहाय मोनसे अपसन ओंखारनानै फैदों बे जाबाय पकेट मानि बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों पकेट मानि आरो बे पकेट मानिया मा खामानि मावो थामहिनबा बेखौ मा खामानिनि थाखाय इउज खालामनाय जायो बियो फ्रड ना स्केम ना मा बुस्थु बेनि सोमोन्दै नोंथांमोना जुदि गोनो गोथो जानानै दङब्ला बेनि गासै खौरांखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों आबुङै फोरमायनानै होनाय जागोन थ' बिदिब्ला भिडिअखौ दानिया नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव थानाय जिथु गुगल पे एप्लिकेशन ना बेखौ नोंथांमोना अपेन खालामदो अपेन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेवहाय गिबियाव नुनो मोनगोन जे बेवहाय पकेट मानि जिथु अपसन बे नोंथांमोननि सेराव ओंखारनानै फैदों आरो जायनि मबाइलावनोखि बे पकेट मानि अपसना ओंखारनानै फैयाखै अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि जि जिपे एप्लिकेशन बेखौ आपडेट खालामनानै लाब्लानो जाबाय अब्ला नोंथांमोननि सेराव बेबायदि अपसना ओंखारनानै फैगोन दानिया फैदो बे पकेट मानि अपसननि खामानिया मा दानिया बेवहाय आं नोंथांमोननो आंनि खामानिया जाबाय नोंथांमोनखौ फोरमायनानै होनाय बिनिफ्राय नोंथांमोना सायख'नानै लाब्लानो जाबाय जे सोरनि थाखाय सुबिदा आरो सोरनि थाखाय असुबिदा बेखौ नोंथांमोना सायख'नानै लाब्लानो जाबाय जे बेवहाय दानिया नोंथांमोना नायदो नोंथांमोननि जे जिपे एप्लिकेशन बेखौ नोंथांमोना अपेन खालामनाय लोगो लोगोनो बेवहाय नोंथांमोना गिबियाव नुनो मोनगोन पकेट मानि अपसन बेवहाय बेबायदि ओंखारनानै फैगोन आरो बेवहाय नोंथांमोना बेखौ खेवनाय लोगो लोगोनो नोंथांमोना नुनो मोनगोन जे बे पकेट मानि गोस टु डिजिटेल नंगौ बाथ्राया सैथो जे माने दानि दिनावहाय गासै खामानियानो अनलाइननि गेजेरजों पेमेन्ट जायो बेखौ गासैबो मिथिगौ जानो हागौ नोंथांनि न'खराव माने सोरबा सासे सुबुंहा हमनानै ला फिसाज्ला बा फिसाजोहा जुदि दासिमबो इउपिआई एप्लिकेशन गैया थामहिनबा बेंक एकाउन्ट गैया अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि फिसाज्ला बा फिसाजोनो जुदि नोंथांमोना पकेट खरसा होनो जुदि सानोब्ला अब्ला नोंथांमोना मा खालामनो हागोन बे पकेट मानि अपसननि गेजेरजों नोंथांमोना नोंथांमोननि एकाउन्टनिफ्राय थामहिनबा नोंथाङा बाहायबाय थानाय जिथु इउपिआई एप्लिकेशन ना इउपिआई आइडि बिनि गेजेरजोंनो नोंथांनि रांखौ बै सुबुङा खरसा खालामनो हागोन हयथ' नोंथांनि फिसाज्लाबो जानो हागौ बा फिसाजोबो जानो हागौ हयथ' न'खरनि सोरबा सोद्रोमाबो जानो हागौ अब्ला नोंथांमोना जुदि बेखौ नोंथाङा बै सुबुंजों जुदि लिंक खालामनानै होनाय लोगो लोगो नोंथांमोना बिनि नोंथांनि जिथु इउपिआई आइडिनि गेजेरजों बा नोंथांनि बेंक एकाउन्टनि गेजेरजों बे राङा दानलांगोन दानिया फैदो पकेट मानि अपसननि खामानिया माबायदि थामहिनबा बियो माबायदि खामानि मावगोन दानिया बियो मोनसे सल' बाथा बायदि जाहैसिगोन स' बिदिब्ला दानिया नोंथांमोना नायहैदो सापस नोंथाङा गार्जेन नोंथाङा बिमा बा बिफा जानो हागौ नोंथाङा जिहेथु बैसो जानाय हिसाबै नोंथाङा एकाउन्ट दङ नोंथाङा इउपिआई आइडि दङ बेखायनो नोंथाङा जिपे इउज खालामो सापस हमनानै ला दानिया नोंथांनि फिसाज्ला बा फिसाजोआ बबेबा गुबुन जायगायावहाय फरायनो थायो बा माबा मोनसे खालामनो थायो बिथाङा बेवहाय थायो थ' बिदिब्ला दानिया बिथाङाथ' माबा मोनसे शपिं खालामगोन शपिं खालामनानै बिथाङा जेब्ला बिथांनि आखायाव फैसा गैया जायो अब्ला बिथाङा मा खालामगोन बै गलादारनि QR क'डखौ साफायनानै नोंथांनि वाट्सएपआव हरगोन आरो नोंथाङा बे वाट्सएपआव हरनायखौ नोंथाङा जिपेनि गेजेरजों मा खालामगोन पेमेन्ट खालामनांगौ जागोन नाथाय गले गले नोंथांनि फिसाज्ला बा फिसाजोआ नोंथांनावथ' बेबायदि हरबाय थागोन दानिया नोंथाङा मा खालामखो आं बेसेबां हरगोन स' बेबायदि नोंथाङा जुदि सेन्टिमेन्टआव फैयोब्ला मा खालामनो हागोन अब्ला बै फिसाज्लानि बा फिसाजोनि मबाइल नाम्बारजों नोंथांनि इउपिआई आइडिखौ लिंक खालामनो सुबिदा मोनसे अपसन दिहुननानै होदों आरो जायखौनो नोंथांमोना दायो पकेट मानि होननानै नोंथांमोना बे अपसनखौ नुनो मोनदों नोंथांनि इउपिआई आइडिजोंथ' फिसाज्ला बा फिसाजोनि इउपिआई आइडिया लिंक जाबाय दानिया फिसाज्ला बा फिसाजोआथ' नोंथांनि इउपिआई आइडिखौ बाहायनो हानाय जाबाय दा बेवहाय अपसना मा बिथाङाथ' माब्लाबा फैसाखौ बुरजाबो दिहुनना लांनांगौ खमबो दिहुनना लांनो हागौ अब्ला नोंथाङा मा खालामगोन दानिया बैबायदि मोनसे अपसन नोंथांमोननि गोसोआव जे डाउट थाबाय थानाय बेखौ कम्पानिया मा खालामनानै होदों जे बिब्दि जानाय नङा नोंथाङा बेवहाय फिसाज्ला बा फिसाजोनो नोंथाङा मान्थलि बेसेबां होगोन बा दैलि बेसेबां इउज खालामनो होगोन बै एमाउन्टखौ मोनसे सेटआप खालामनो हानायनि अपसन बेवहाय नोंथांमोननो बासिनानै होदों अब्ला नोंथांमोना बे अपसनखौ जे नोंथाङा फिसाज्ला बा फिसाजोनो मान्थआवहाय बेसेबां फैसा खरसा खालामनो थाखाय होगोन बेयावहाय नोंथांमोना फिक्स एमाउन्ट सेटआप खालामनायनि अपसन दङ स' बेखायनो नोंथांमोना बेवहाय टेनसन लानांगौनि जेबो गोनांथि गैया बेवहाय नोंथांमोना मान्थलि फिस आं बिथांनो बे मासाव बेसेबांखिनिल' फैसा खरसा खालामनो हानायनि आं बेवहाय एप्रुभ खालामनानै होगोन होननानै नोंथांमोना बेवहाय अपसनखौ सेलेक्ट खालामनानै दोननो हायो बिदिब्ला दानिया बेखौ माबोरै लिंक खालामनो दानिया बेवहाय फैदो नोंथांमोना पकेट मानि अपसनखौ नोंथांमोना बेवहाय अपेन खालामनानै लाब्लानो जाबाय बिनिफ्राय नोंथांमोना बेवहाय गासैखौबो फरायनानै एसे बुजिनानै लादो बिनिफ्राय दानिया नोंथाङा जुदि बै बिथांनो जुदि सार्भिसखौ होगोनब्ला थामहिनबा लिंकखौ होगोनब्ला नोंथांमोना गिफ्ट पकेट मानि बेखौ नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय आरो जायफोरानोखि बै सुबुङा जुदि नोंथांनाव पकेट मानि हरगोनब्ला बेवहाय रिसिभ पकेट मानि दङ बेखौ थुनानै होब्लानो जाबाय दानिया आं जिहेथु बै सुबुंनो होगोन अब्ला नोंथांमोना गिफ्ट पकेट मानि बे अपसनखौ क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय दानिया बेवहाय
नोंथाङा सोर सुबुंनो थामहिनबा बबे मबाइल नाम्बारावहाय बे सार्भिसखौ होगोन नोंथांमोना बेवहाय हमनानै ला नोंथाङा फिसाज्लानि मबाइल नाम्बारखौहाय बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय बा फिसाजोनि मबाइल नाम्बारखौ बेवहाय एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय। स' बेबायदि नोंथांमोना बेवहाय मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामनानै होदो आरो खालामनानै होनायनि उनावनो बेवहाय नोंथांनि नाम फैगोन, नोंथाङा बिथांनि मा जायो, फिसाज्ला जायो, फिसाजो जायो, बा स्पस जायो, माबा माबि जायो, नोंथांमोना बेवहाय अपसनखौ सेलेक्ट खालामनानै लाब्लानो जाबाय। बिनि उनावहाय नोंथाङा बिथांनो मान्थआवहाय बेसेबां रां खरसा खालामनो हानायनि पारमिसन होगोन बे एमाउन्टखौ बेवहाय सेटआप खालामनानै होब्लानो जाबाय। बिनिफ्राय खालामखांनानै होनायनि उनावनो नोंथाङा बे लिंकखौ बिथांनि मबाइल नाम्बारावहाय मोनसे अपसन ओंखारनानै फैगोन, जायखौ बै सुबुङा बेवहाय एक्सेप्ट खालामनानै होनाय लोगो लोगोनो नोंथांनि UPI आइडिजों फिसाज्लानि बा फिसाजोनि UPI जाय बिथांनो हरो बिथांनि UPI आइडिजों नोंथांनि UPI आइडिया लिंक जाहैगोन। अब्लानो बिथाङा बेखौ इउज खालामनो हागोन। थ' बिदिब्ला पकेट मानि अपसननि मेन खामानिया बेबायदि, जायफोरानोखि मोजां खामानिनि थाखाय इउज खालामगोन बिथांमोननि थाखाय मोजां जागोन, आरो जायफोरानोखि गाज्रि खामानियाव इउज खालामगोन अब्ला बिथांमोननि बिमा बिफा बा गार्जेननि बेंक एकाउन्टआ खालि जालांबो हागौ। बेखायनो नोंथांमोना बाहायनो हानाय एमाउन्टखौ थामहिनबा खरसा खालामनो हानाय एमाउन्टखौ सेटआप खालामनानै दोननो थाखाय बावनो नाङा। बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। आरो जुदि मायाबाफोर सोंनो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय दाबागारदो।